साले को बम से उड़ा दूंगा एक एक्शन माबा जोंनाव सेंग्रासो हो जोंनाव सोरबा सेंग्रासो बुरिलायनानै न'नि खामानिबो मावग्रा गथ'आ नों बादि खिन्थु फाल्तु खालामनो बेरायनो नागिराखै दे क्या सपना देखा था बिबी सिफायनाङामोन एक्शन थां एक्शन ओब्रानिफ्रायनो जायासै ओब्रानिफ्राय हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल एक्शन ये आपको क्या चुका ना मा बताइ जेबो खोनायासै एक्शन जाबाय बाबा एक्शन अच्छा yes क्या bang थुमनो हानाय नङा वाओ वेरी डेंजरस एक्शन आरे दं मोजां दं আমার ভুল হচ্ছে एक्शन बे मोदोमावनो गोबां गोबा लाबोदोंमोन दिनै जे बे मोदोमै आखाइखौ एक्शन जाय बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय फोलावबोबाय दिनै नों बिमाखौ समान होनो रोङाखै दावदाव खालामनानै एक्शन what is this आं बुंबायना दांजिया होननानै आं बुंबायबाथाय जोबबाय हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल जोबबाय एक्शन what is this आं बुंबाय what is this एक्शन what is this साजा होनगासिनो एक्शन what is this मिनिलेवब्ला साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो एक्शन साख्रि मावलायनानै रेडी साब्रैबो एक्शन नों दा नुगासिनो फिसा सासे अहंखार फिसाखौ रेडी एक्शन फै ओइ लाजियासै नोंसोरो बिब' फंबाय बिदि जाथारदों आयौ लै हिर' एक्शन बहुत तेज हो रहा है आं बे नोंनि थांखिनि बेरेखा जानो लुबैयो आब' एक्शन आं बे थांखिनि बेरेखा जानो लुबैयो आब' ओइ र' जायासै र' आं बे नोंनि औ र' दे बेरेखा जानो लुबैयो आब' आं बे नोंनि थांखिनि बेरेखा जानो लुबैयो आब' आं बे नोंनि थांखिनि बेरेखा जानो लुबैयो आब' एक्शन एक्शन आं साना जे बे नोंनि सबर करा सारा खबर सबर कराय सारा नों आइनि सो गायदों एक्शन आं साना जे नोंनि धोन बे सम्पथि नोंनि मान सन्मान धोन सम्पथि बुद्धिया सासे गियान गैयै सासे गियान हिनजावनि थाखाय निलाम जालाङो होनना अच्छा एक्शन आरो আমার ভুল হচ্ছে एक्शन हामाखै फिसायजों बेफोरबायदि खोथा ये क्या है एक्शन आरो गावनि आंखौ ओइ हामसिन दोननानै होनानै औ रेडी दे आंखौ बारा गियान दाफोरों रेडी एक्शन आंखौ बारा गियान दाफोरों फैथार दे थाबाय बुथारसै जाबाय रायलायनाय फैबाय नै एक्शन बिनि जानाया आंखौ निमाहा हो आब' আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দে एक्शन थांदो थां दालेर जागोन ओमफ्राय आब' एक्शन सन्देह होननाय सोदोबा मोनसे बाथ्राल' नङा बियो सन्देहसो ये क्या है सन्देह होननाय सोदोबा साधारन मोनसे बाथ्रासो जनता माफ नहीं करेगी एक्शन आंबो साना जे नों बे मुलुगाव एक्शन आंनि खुगा आंनि गोसो आं गोरायानो अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो आंनि खुगा आंनि गोसो आं जेखि रावजों बुङा औ तुम्हें कैसे पता चला गुरायानो जा बुरियानो जा औ एक्शन रावनिबो गोसोखौ रावबो फोथायनो हाया दानि जुगाव बाजै ओइ बुरि मांग्रि हाबा जाया मा जाया र' आं बुंगोन गजब बेइज्जती मांग्रि हाबा जाया मा जाया फंबायनि खामायनो जाबाय थानो एक्शन एक्शन आं खाबायना आब' अच्छा जाय फिसाखौ खस्थ' खालामनानै मालायनाव रां दाहार लायै एक्शन जाय फिसाखौ रां दाहार लायै नै दा माखौबा सोंनो फांलायबाय खस्थ' खालामनानै एक्शन एसेबां दुखु खस्थ' जेफोर गोजों जोंनि जिउआव जासिनायलांलासैलै रेडी एक्शन एसेबां दुखु खस्थ'फोरखौ नों जों बेजों मानो जालांखो एक्शन एक्शन
दिनै बेखौनो जाबानो जाबायमोन आफा नों मानो गाहरखो बिदि नङामोन एक्शन दिनै बेखौनो जाबानो जाबायमोन आफा नों दिनै बिमानोमोन रेडी नाथाय फारागा बेल'नो जे औ एक्शन नाथाय फारागा बेल'नो जे जों जाबाय हारनिखावरि निहारनिखावरि एक्शन नाथाय फारागा बेल'नो दे जों जाबाय हारनिखावरि जनता माफ नहीं करेगी एक्शन जुदि अगदाबो संनांगौबा आं संनो हानाय नङा नों रेडी एक्शन जनता माफ नहीं करेगी एक्शन माथो खालामबावनो आफा कोई बात नहीं हम तो चुप गए हैं दोबारा ट्राई करेंगे एक्शन मा होनदोंमोन नोंनोसो ये क्या है थांना थानायनि एक्शन उफो नोंखौ दि आं मा बुंबावनो दा एक्शन गोबां सहायबोबाय आङो खिन्थु जाली नोट एक्शन बैनि रागाखौ गोबां सहायबोबाय आङो बिहा माबा होनदेरलायबाय ये क्या है एक्शन छेलेसे नङालै मिनदों बे नोंखौ मिनिनांगौ एक्शन आरो नों आंखौ गोसोखांनायनि गाब आरो नों आंखौ गोसोखांनानै बिदियाव मा रोंगोन ओमफ्राय मा बिदि बिदियाव मा होनगोन जुदा मा जानानै बेनिफ्राय दहाय सोबा जानायाव होनबाय जो जानायाव मा खालामगोन जो जानायाव आरो नाव जारलालै एक्शन एक्शन बरबाद হয়ে গেছে গা एक्शन 당신의 마치야 아야파니 누워 타는 능리는 보증능